nung tini deborma soi tongmani nung deborma masu yang nai nung tini nuatia soi tongmani nuatia masu yang nai jodi haike nini jati no jodi sekamawi nung tongman khalai ke nung tini asamo bo tongwi mano nung tini Arunachal bo tongwi mano hangkhalai nini jati हाजार बছर जों तिरप्रा साहि गसै फाइमानि नों किसिसा बिसिङो दे नों नि जातिनो फालै सकमाइ रसिनाय जे मनुष्य जे जातिनो सिनिया निजेनि कालचारनो सिनिया निजेनि कालचारनो पगै थांनाय बकखनो ईश्वर पर्यन्त बन तिनि माप खाइया ताखुरो तिनि चिनि बुबाग्रा फां तंथुं तिनि चिनि बने महाराजा फां तंथुं जदिसि बने बोसा बने प्रजा रंनो मोथांगानि बाङै बजदि गबै सामंतांया हांकलाय कखनो ईश्वर बनो माप खाइग्ला आंखे सावो बतिनि ओम हाइगे जे तिनि गरांग रुद्रपाल सरक जे बाबे आन्दोलन खायै दङ आमरा बाङालि जों त्रिपुरा मेन त्रिपुरा नि जों बुखन्दनि बोसासि तमांकलाय ओमके हिल त्रिपुरा बके प्लेन त्रिपुरा आ प्लेन त्रिपुरा तिनी बांग्लादेश दुखर विषय बांग्लादेश हाइ थांमानि कारण से जों तिनी हिल त्रिपुरा ओ मा फायो हानि बाङै जों बिदि सिया जों अरनि बोसाहि बरक गसै बार सारा बरकनो सारा भारतबर्षनो सावै गसेराव नाय दङ किन्तु भारत सरकार तिनिबो गसेया खबले नों बाइके भारत सरकारनो चाया होन मानाय सिनि बरक सावो भारत सरकार चे चाया होन नों आंसे चाया तामनि बाङै तिनिबो भारत सरकार बरकनो अरनि बोसा गसेया खबले तिनी भारत सरकार बरकनो अरनि बोसाहि गसे खागलाय तिनी 26 जानुवारी 15 आगस्ट लाल किला वो प्रेड खाइफर आ बाङालि बंशरनो से तिनी ओ प्रेड बरकनो तिरप्रानि फुनुगुइ रखुमुं तमानि बाङै तिनी रियां जमातिया देबर्मा बनबा तिनी आर कालचार फुनुक दं तार माने ओ तिरप्रा हानि बोसारो हुंके अरनि तिरप्रा सारक से हि बरक तिनी गसेवै दंख हंगलाय आबसि गसेवै दं हंगलाय चिनि ओ तिरप्रा मथले तामनि बाङै तिनी गरांग रुद्रपालनि आन्दोलन बा सक्सेस खायानि बाङै ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड बिल पास खाय बसे काइसानि बुस्काङो बेलाइखे कतरमाखे हाथाय हाइखे किरि संसाखे बासाबै दंफायो आ हाथाय हायना जों जेखबा बखौइ मालायनाय हायाबादे निनि बुमा निनि बोसा निनि बुस्काङो निनि बोसा रेप खायजांनाय आनि बुस्काङो आनि बोहि बोसा रेप खायजांनाय गल अमा ताथाजांनाय तकथाजांनाय सारसा अमो हायनाय ताखौराव जदि बन किरिला हांखलाय दिनै सिननराव गबै बोखाबाय दिनै सत्यबाय नों पिके मेडम नि जे सामुंनो नाहावै निराव बोखारावै हिंगी गसेदि आबसे सिनि गबै लाम आबसे सिनि सामुं सक्सेस नाय हि जों पयद मा खायो तमा ग्यारेंटी सि 71 माने माने जे केपान आरक्षि इंद्र मुजिबर चुक्ति तमाले आं ब्लेन इंडिया गवर्नमेंट बाय एग्रीमेंट खायो तो दादा बाय बिष्णु ब्ले एग्रीमेंट खाय मानला आंले तिसा थांलां बं केबा आनि जागाना मासिने गे आं बा कवर ब्ले आं एग्रीमेंट खायमो आं माति सानाय ब्ले बाइके सुक्ति खायबा त्रिपुरा हानो निरो सुदो गणतांत्रिक हिसाबैसि निनि डेमोक्रेसी कान्ट्री रूल न तयै निरक मा चले नाय निरौनि जागा निरौनि नितौनाय निरौनि हा निरौनि तौनाय निरौनि शासन खाइ तौनाय किन्तु जेकुनु विदेशी याग रफाइमाया जदि रफाइला हाके इंडिया गवर्नमेंट बनि बाङै गुला भारत फुजिनागै एक्सन नानाय जुद्ध लड़ाई खायो निरौनो कसं तौनदाय हुमा उकगले बियां थांखाबा ताबो नाइले जों जखन ते चिनिरानि एग्रीमेंट खाइमानि यागुलो अंके चिनिरांनो अचल खाइ रग्राखा रांनि बदला रां फिरो लिया ताको साबले जों राजानि पैसा चले लिया खाना ये बिखा सनाय रग्राखा बेगबा बांलादेशनि 71 सन युद्धकालीन शरणार्थी फाइनेरनि बांसि केम तांगानि सि दुला याफारां सिकुरि मासालिया आगे साबाया नंबाया आसो पांडा सभा खाइकेसि साता काइसारु सि सालाय नंलाय फेंलाय तंफो हो खाइसि आगे आसो रां पैसा आमा माइ मै तंग आप्रके राजानि रां बै चले मानि बागे राजानि रां बे नंला हामाने एग्रीमेंट खाइमानि लगे लगे राजानि रां अचल खाइ रहा रांनि बदल रां फिरो रलि आंके बिखरा लाहाके बांलादेशी फाइमानोसो चिंता सि खाइमानि आनि बहाव सि जप बसाबुतै जतो सिमासे मानुया काका कफंसेबा ओ शरणार्थी केम तांगानि सि साथालाइसि
masa thana ama jesi India government chal khai boni pore tuma khai pikha o rasmala je mazak na ke guliwada rofilang kha tuma onnei kha rasmala aniya phatong mala tarmani singo sukma anisi agasi dasrat derna jana sikha andolon hanai bono agani BA pass ni roina kha bo bai ne asu birman masa baisi birman phanang khai do dasrat der masa baisi tabokhe দ্বিতীয় দশরথ দেব ভাই টিকা প্রযুক্ত কিছু মলালাং খাই মায়া জু নাই পছন্দ পছন্দ ওয়াইসবা কাঁচলাই সা নাই দি নিজেনি কালচার সব পুরা সকমা নাই যা হাইবলেন কোথাই বারাথো ত্রিপুরানি বসি খুঁথাতা 184 जना রাজানি বংশ হাইবলেন নাই নাকে কাউলাওতা পাঞ্জাবি ড্রেস সুজাকে হাই লীলা লীলা চিবলাকে হাইকে তমা রিসাব বেশি তুই থাইয়া তা ইয়গ ইয়গ বিছে মিছে তুই মানিছে বরক নিজেনি কালচার সানা পুরা সকমা কক বু মায়া बुरे बती त्रिपुरा होते भाई के बोले अमंग लांग बो बुकुंग बारांग लांग बो प्रश्न थे दिबा तो बरो सिमो ना सुन अमो जितेन चौधरी भाई के हमले ठीक अमो एमन पॉलिसी सी आगे नि जुगो जे गथक मानि के पॉलिसी থাকে ताबो नि जुगो भाई के पॉलिसी खाने बरो वासो गइसि जोनो बुसि माया जात के सिताबो खाय ताबो के विधानसभा जरा खाने पूरा परिष्कार के नुगनाइला हाफानो तेगासे कक दङ जोंसि मुख्यमंत्री मासाना हिबो वा सगै जोंसि बुदवान किन्तु वा जर आसे खलाय साय बनि राबाया थिकरे कबर कोवाय बिया बियां एनआरसी रो हिपा पोले पासाय फादे रोले रोयान बनो वा जर खा कामानि सिदो बो हाबन उले इया दो बो कोनो दिन एनआरसी नि बागै दाबि खानिया बांग्लादेशी गुबेल नि बागै बो कोनो दाबि खाया एकमात्र बनाय जे सुदु रां पैसानि बागैसि हाबन वा जर खा खानाय आई थामलां जे पालमामा बनि कौनि राबाया सि ठीक रे हाय तिनि साउ जुदा खना साउ जुदा वो एनआरसी रो हिबा पासाय तने का जेसेबा मयाको बो मिनिस्टर 100% ग्यारेन्टी उ दोसर न खाइते बनो खाइना किन्तु बुस्कानी विधानसभा लास्ट त्रिपुरा मथा बीजेपी एलायन्स चंगै प्रदुत मुख्यमंत्री न हिजो तो वाजिर को सपोर्ट खाइ दो के बनि सिदो फेल खाइके तंसि आगे उ दोसर दे बोनस फलो खाइ असर साय अनि कोन अरु नथाका जतन हामबाय टिकेट आइलो थ टिकेट मेदम आइलो थ बांग्लादेश नि यानि दाति दाति याला जतन हामबाय